खुलुमबाय आं सिबिरानि ब्रह्म नोंथांमोनखौ आंनि एसबी बड' निउज चेनेलाव बयखौबो बरायबावनाय थाबाय। नोंथांमोननि थाखाय आं गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय। अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो। बिसायख'थिनि सिगां सिगां गासैबो राजखान्थि हान्जानि दैदेनगिरिफोरखौ गोख्रोंसिन खामानि मावनाय एबा बाहागो लानायखौ नुनो मोनो। आसाम बीजेपीनि प्रेसिडेन्ट रन्जित कुमार दास बिथाङा क'क्राझार जिल्लानि दतमा बरागुरि गामियाव थानाय बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म बिथांनि न'आव थांनानै बिथांनि सावगारियाव बिबार बावनानै मान बावहैदों। लोगोसे बिथां उपेन्द्रनाथ ब्रह्मनि बिबाजै बिमला ब्रह्म आरो नखरनि मानसिफोरजोंबो सावरायलायदों। बिथां रन्जित कुमार दासआ मिडियानि सिगाङाव बुंथिदों दि गाव गुवाहाटी इउनिभार्सिटियाव फरायबाय थानाय समावनो बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मखौ थार दैदेनगिरि महरै बर' हारिखौ दैदेनलांदों होननानै खौराङाव मोन्दोंमोन। बै समनिफ्रायनो बिथाङा बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मखौ मान बावनो लुबैदोंमोन होननानै बुंथिदों आरो दा बे साननाया जाफुंबाय होननानै खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंथिदों। बेराफारसे मिडियाया उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जोनोम सानखौ बन्द सान फालिनायखौ दाबि खालामनाय आरो बिथांनि नखरनिफ्राय रावबो साख्रि मोनैनि सोमोन्दै सोंनायाव बिथां रन्जित कुमारआ बेनि सोमोन्दै जेबो बुङाखै। बे समाव बिनि सोमोन्दै बुङोब्ला राजखान्थि जागोन होननानै बुंथिदों। बिथां उपेन्द्रनाथ ब्रह्मनि नखरनि मानसिया दासिमबो साख्रि मोनैया दुखुनि बाथ्रा। आसा खालामो इयुनाव जोंनि दैदेनगिरिफोरा बेनि सायाव नोजोर होगोन। मोनसे गोजोनथाव खौरां, कभिड-19नि भेक्सिनखौ फैगौ सप्तानिफ्राय बाहायनो हासिगोन। इंलेन्डआनो कभिड-19नि भेक्सिनखौ बाहायनो थाखाय गनायथि होनाय गिबिसिन हादर एबा कान्ट्रि जानो हाबाय। फाइजार बाय'एनटेक मुंनि कभिड-19नि भेक्सिनखौ फैगौ सप्तानिफ्रायनो बाहायजेनसिगोन। मैया 2 दिसेम्बराव मेडिसिन्स एन्ड हेल्थ केयार प्रडाक्ट्स रेगुलेटरी एजेन्सिआ मोनसे सावरायमेल लिंथुमदोंमोन। बेनि उनावनो इंलेन्डनि सोरखारा कभिड-19नि भेक्सिन फाइजार बाय'एनटेकखौ बाहायनो थाखाय गनायथि होदों। बे भेक्सिनखौ फाइजार आइएनसि आरो जार्माननि कम्पानि बाय'एनटेकआ लोगो नांनानै बानायदों। रिपर्टनि बायदिब्ला बे भेक्सिनखौ हेल्थ केयार प्रफेशनेल्स जेरै डक्टर, नार्स, बैसो जानाय आरो गिदिर बेरामि गोनां मानसिफ्रा मोनग्रोनो हागौ होननानै खौराङाव मोननाय जादों। सुप्रिम कर्टआ गासैबो स्टेटनि पुलिस थानाफोराव आरो सेन्ट्रेल गभर्नमेन्टनि डिपार्टमेन्टफोर जेरै सिबिआइ, इडि, एनआइए आरो माखासे डिपार्टमेन्टफोर जायनाव इनभेस्टिगेशन एबा नायबिजिरनायनि आरो दायनिगिरिखौ हमनो हानायनि पावार दं, बेफोर गासिबो अफिसफोराव नाइट भिजन थानाय सीसीटीवी केमेरा लागायनो थाखाय बिथोन होबाय। सुप्रिम कर्टआ बे थांखिखौ पुलिसनि आरो माखासे गभर्नमेन्ट एजेन्सिफोरनि गाज्रियै दायनिगिरिखौ बुनाय आरो बुथारखुमानायखौ होबथानो थाखायनो लादों। डिब्रुगड़नि दुलियाजानाव गंसे नखरनिनो साथामबो सुबुङा बिस गोनां जाग्रा मोनजाफ्लांनानै जिउ गोमादों। बे जाथाया बाधाइ पुलिस थानानि सिङाव थानाय कैलानपुर गामियाव जादों। बिसोरो बिस गोनां जाग्रा मोनजाफ्लांनानै गिबियाव गोबानाय आरो लोमजानाय जादोंमोन। उनाव देहानि हालोदा गाज्रि जानायनि थाखाय थेंगाघाटनि महात्मा गान्धी आदार्स हस्पिटालसिम लांनाय जादोंमोन। बेनि उनाव बिसोरखौ डिब्रुगड़नि आसाम मेडिकेल कलेज एन्ड हस्पिटालसिम लांनाय जादोंमोन। बेयावनो बिसोरो जिउ गोमाहैदों। मुंफोरा जाहैबाय सन्जय पानिका, 36 बोसोर बैसोनि, बिथांनि बिसि अतुला पानिका, 28 बोसोर बैसोनि आरो सन्जयनि गिबि बिसिनि फिसाजो दीपा बारिक। खाफाल मोजां, सन्जय पानिकानि उन्दै फिसाज्ला आरो फिसाजो सानैबो बिस गोनांखौ मोनजाफ्लाङाखैमोन। डिब्रुगड़ पुलिसआ बुंथिनाय बायदिब्ला मा बिस मोनजानायनि थाखाय बे जाथाया जाखो बेखौ मिथिनो मोनथ'वाखै। उनाव पस्टमर्टेमनि रिपर्ट फैब्लासो बुंनो हागोन। बलिउडनि एक्टर आरो बीजेपीनि एमपि सानी देओलनि देहायाव कभिड-19 पजिटिभ मोनदों। खौरांनि बायदिब्ला एमपि सानी देओलआ खामानिनि थाखाय हिमाचलाव थांदोंमोन। बेयावनो देहाखौ गाज्रि मोननानै कर'ना टेस्ट खालामजानायाव बिथांनि देहायाव कभिड-19 पजिटिभ मोनदों। भिडिअखौ अननानै जोबजासिम नायलांदो। लोगोसे नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अननानै साबस्क्राइब खालामदो। लोगोसे बेल आइकनखौबो क्लिक खालामदो जाहाथे गोदान गोदान खौरां लानानै आं फैयोबा सिगांग्रो नोंथांनाव नटिफिकेशन सौहैयो। ब्राजिलनि क्रिसियामा नोगोर एबा सिटियाव मोनसे जोबोर गिदिर बेंक लुथिनाय जाथाय जादों। माखासे लुथेराफोरा गासैबो सोलो एबा प्लान खालामखाजोबनानै मोनानि समाव बेंकनिफ्राय रां लुथिदों, जाय रांखौ सानथ्र' हाया आरो बेंकआबो दासिमबो हिसाब होनो हायाखै। गासै 30 लुथिग्राफोरा गंजि गारिजों फैनानै बेंकनिफ्राय रां लुथिदों। बेनि थाखाय बिसोरो सिगांनो पुलिसफोर फैग्रा लामाफोरखौ बन्द खालामनानै दोनखाबोदों
आरो लामायाव थानाय माखासे मानसिफोरखौबो सिगिनानै गावसोरनि रैखाथिनि थाखाय आखायाव लानानै दोनखादों। गिबियाव बेंकनि सिङाव हाबनो थाखाय बिसोरो बेफ्रुसारग्राजों बेंकनि वाल आरो दरफोरखौ सिफायदों आरो रांखौ लुथिनो फैनाय समाव बिसोरो गोजौ थाखोनि गावग्रा सिलाइफोरखौबो लाबोखाजोबदों। रां लुथिनायखौ खौरां मोननानै माखासे पुलिसफोरा बेंकसिम फैदों आरो बिसोरनि गेजेराव गावलायलायनायबो जादोंमोन। बे गावलायलायनायाव पुलिस आरो बेंकनि सिकिउरिटि गार्डआ जोखोम जादों। लुथिग्राफ्रा ओरैबायदि सोलो बाहायनानै फैदों, रां लुथिनानै थांनाय समाव बिसोरो गोबां रांखौबो लामायाव सारलानानै होदों, जाहाथे पाब्लिकफोरा रांखौ खननो जमा जायो आरो गावसोर पुलिसनि आखाइनिफ्राय गोरलैयैनो खारग'लांनो हायो। पुलिसफोरा रां खनग्रानि साब्रैखौ लुथिग्राफोरजों आखाइ थानो हागौ होननानै हमदों। नायबिजिरनाय खामानिया दा सोलिगासिनो दङ। गंसे एल्ट' गारि आरो अभारल'ड लानाय एबा नांनायनि बारा लिरथाय लानाय गंसे ट्राकनि गेजेराव सौदावलायनानै जायगायावनो 5 फरायसाफोरनि जिउ खहा जादों। बे दुखुनांथाव जाथाया काछार जिल्लानि खाथिगरा जायगायाव जादों। गासै 5 फरायसाफोरा बदरपुरनि नवीन चंद्र कलेजाव फरायोमोन। बेनिफ्रायनो बिसोरो न' फारसे फैगासिनो दंमोन। फैबाय थानाय समावनो लामायाव बे दुखुनांथाव जाथाया जादों आरो जायगायावनो गासै 5 फरायसाफोरा जिउ गोमानो गोनां जादों। थैनाय 5फोरनि मुङा फारियै आरिफ आनसारी, लास्कार सलमान आलम, मंजुरुम आहमेद, जाफर हुसैन आरो गोविंद वैष्णव। जाथाय जाखांनायनि उनाव जायगानि रायजोफोरा थैनाय गोथै देहाखौ लानानै 3 घन्टासिम धर्ना होनानै गासै लामाखौनो बन्द खालामनानै दोनदों। अभारल'ड लानाय ट्राकखौ लामायाव खारहोनायनि थाखाय पुलिसनि सायावबो अजद दैखांदों। लोगोसे जायगानि एमएलएआ जाथाय जानाय जायगायाव लेट फैनायनि थाखायबो रायजोफोरा खुद्रिखांदों आरो थैनायनि नखरनो 40 लाख रां होनो थाखायबो दाबि खालामदों। मोनसे रिपर्टनि बायदिब्ला इन्डियानि मादाव मिजोरामावनो बयनिख्रुइबो बांसिन एड्सनि बेरामिफोर दं। मिजोरामनि स्टेट हेल्थ मिनिस्टार आर लालथांलियानानि बायदिब्ला मिजोरामाव बे समाव 10,565 मानसिफोरनाव एड्स बेरामि दङ। 2011 मायथाइनि सेन्सासनि बायदिब्ला मिजोरामनि गासै सुबुं अनजिमा एबा टटेल पपुलेसन 10,91,000 सुबुंनि मादाव 2.32% सुबुङानो एड्स बेरामि गोनां। मिजोरामनि उनाव दङ नागालेण्ड, जायनि एड्स बेरामि गोनाङा टटेल पपुलेसननि 1.45%आनो एड्स बेरामि गोनां सुबुंफोर। मिजोरामनि हेल्थ मिनिस्टारनि बायदिब्ला मिजोरामाव बे बेरामखौ फाहामनो थाखाय मोन 8 सेन्टार दंखायो आरो थाबैनो मोन 4 सेन्टार खुलिबावगोन होननानै बुंथिदों। कक्राझाराव गोबां बिबांनि हाथियार बोखांनो हादों। बिटिसि बिसायख'थिनि सिगां उफ्रा पुलिस नायगिदिंगिरि मुकुट राभानि दैदेननायाव कक्राझार पुलिसआ सिखावै दोनखुमानाय गोबां बिबांनि हाथियार बोखांनो हादों। माखासे स्ट्रेट खौरां मोननानै अपारेशन खालामनायाव कक्राझार पुलिस थानानि सिङाव थानाय बाथौगुरि गामिनि खरसे फुख्रिनि खाथियाव दोनखुमानाय गंसे AK-47 राइफल, 7.62 mm नि गर 290 गुलि, .303 mm नि गर 19 गुलि बोखांनो हादों। बेनि अनगायैबो बाक्सा जिल्लानि बरबरा पुलिस थानानि सिङाव थानाय मनसौरी रडनि उत्तर कुसिनिफ्राय गंसे AK-47 राइफल, बेनि मेगजिन आरो गर 55 गुलि बोखांनो हादों। आसामनि इडुकेशन मिनिस्टार डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा बे बोसोरावनो गासै 20,000 फोरोंगिरिफोरखौ सोरखारि खालामगोन होननानै बुंथिदों। बेनि अनगायैबो 15,000 गोदान फोरोंगिरिफोरखौबो थिसननो थाखायबो खामानि मावगोन होननानैबो बुंथिदों। बिथाङा बुंबावदों दि आसामनि गासै गं 355 फरायसालिफोरनि थाखाय 2,812 फोरोंगिरिफोरनि पस्टखौबो सेंसन खालामखाबाय। दिनैनि निउसआ एसेनोसै। गाबोन आरो गोदान निउसजों लोगो मोनफिनबावगोन। नोंथांमोना दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लायाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामनानै लादो आरो लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।